हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। दिनैनि भिडिअ'आव आं जोबोद इम्परटेन्ट आरो प्रेकटिकेलि आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों जे गोबाङावनो बेफोरबायदि इमेल फैदों, जाय इमेलखौ आं नोंथांनो सिगाङाव फरायनानै खिन्थाग्रोनि। Important sign up for paperless tax documents by 31 December 2021। Okay, थ' बेयाव बुंदों, "Hi, sign up for your paperless tax documents in AdSense by 31 December 2021. Access your tax documents online and help save trees in just a couple minutes." Okay, अब्ला जोङो गुगोल एडसेन्सनिफ्राय जिथु जों आर्निं खालामो, फरेक्सनिफ्राय जोंनि आर्निंआ गुबुन काउन्ट्रिनिफ्राय फैयो आरो बे फरेक्स फरेन काउन्ट्रिनिफ्राय आदार काउन्ट्रिफ्रा आरो बिसोरनाव बेफोर काउन्ट्रिफोरनिफ्राय साबैसे मानसिया इउटुबनिफ्राय रां खामायगासिनो बा एडसेन्सनिफ्राय रां खामायगासिनो, बिनि थाखाय प्रुफ बा मोनसे रेकर्ड बिसोर लाखियो। आरो नोंथांमोननि कास्टमार्सनि जिथु फिजिकेल एड्रेस, बेहाय माने बिसोरो tax document, paper tax documents बिसोरो हरनो थाखाय बिसोरो हाया एबा हरनाय नंला। माने सिगाङाव पेपार टेक्स डकुमेन्टस दंमोन, दा पेपारलेस जानानै होदों। पेपारलेस जानाय लोगो लोगो जोंहा बेफोर डकुमेन्टसफ्रा जोंना इमेलावनो फैसिगोन, अनलाइनाव फैसिगोन। आरो अब्ला बे पेपारलेस टेक्स डकुमेन्टसा नोंथांनाव जोबोद खामानि होगोन उनाव। बेखौ जोङो खालामनानै लानांगौ, एप्लाइ खालामनांगौ। बे मोनसे आपडेट। बेहायो गासैबो स्टेप्सफोरखौ फल' बोरै बोरै खालामनांगौ बेयाव होनाय दंखायो। जों बे स्टेप्सजों फल' खालामनांगौ। अके, आं सिगाङाव आं खिन्थाग्रोनि, बे इमेइला जायनि चेनेलाव मनिटाइजेसन अन जायाखै एबा जायनाव मनिटाइजेसन अन दंब्लाबो जायनि पेमेन्टआ एकाउन्टआव हाबफैयाखै, गुगोल एडसेन्सनिफ्राय क्लियार जायाखै, बेनाव बे इमेइला थांनाय नङा। आरो जायनाव अलरेडि आर्निं खालामगासिनो इउटुबनिफ्राय, बेनाव बे इमेइला गासिनावबो थांजोबदों। आरो गोबाङानो कनफिउस जादों बे इमेइला मा होननानै। 31 डिसेम्बरसिम दङ, जानुवारि 2020निफ्राय बे डकुमेन्टसा फैगोन आरो बे मा मा खामानि होगोन, बेयाव गासैबो नोंथाङा फरायनानै नायनो हागोन। आरो दाना आं कनफिउजनखौ आङो क्लियार खालामनि नोंथांमोननि। बियो बेहाय स्टेप्स दङ, sign up, sign in to your AdSense account step number वानाव दङ, टुआव दङ क्लिक पेमेन्टस, थ्रिआव दङ manage settings, scroll to payments, फ'राव ओमफ्राय profile and click edit next to United States tax info, आरो फाइभआव दङ क्लिक मेनेज टेक्स इनफरमेसन, आरो सिक्सआव दङ क्लिक मेनेज डेलिभारि प्रेफारेन्स, और सातआव दङ select go paperless and click update delivery preference to save। Okay, थ' गोबाङानो बिनि सोमोन्दै इउटुबाव भिडिअ सार्च खालामदों आरो उल्थां फाल्थां खालामनानै लादों। किसुमाना मोजां, गोबांनियानो बियो क्लियार जायाखै आरो माखासेना क्लियार जादों। जाय स्टेपखौ स्टेपनि मथे फल' खालामदों, बे क्लियार जादों। बाट स्टेप होनायनि लोगो स्टेपखौ बेयाव फल' खालामनो थाखाय स्टेप होनाय लोगो लोगो जोङो गोबाङानो किसुमाना मिन्थिया आरो गोबाङानो इउटुबाव बेफोर बिनि सोमोन्दै फेक भिडिअ बानायगासिनो, ओरै थोरै खालामनांगौ, ओरै थोरै माबानांगौ, ओरै थोरै। बाट आङो ओंखायनो बुङो, आंनि चेनेलाव जेबो फेक भिडिअ मोननाय नङा आरो आङो हानायमानि नोंथांमोनखौ मोजाङै खालामलांनो आङो सानगासिनो। आरो बे भिडिअखौ, बे आपडेटआ सिगाङावनो फैदों, बे इमेला आंना सिगाङावनो फैदोंमोन, सिगाङावनो आं बे भिडिअखौ बानायनांगौमोन, बाट आङो दिनैसो बे भिडिअखौ बानायनाय जादों। अके, थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर। आरो गोबाङानो आंनाव इमेल हरदों, इन्सटाग्रामावबो हरदों आरो फेसबुकआवबो मेसेज खालामहरदों, बियो मा जागोन, जों मा खालामनांगोन, बोरै बोरै जागोन, जों इउटुबनिफ्राय फैसा मोननाय नंला नामा बेखौ खालामाबा, बेफोरबायदि बायदि कुइसन सोंहरदों। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलां। उइथ प्रेक्टिकेलि आं खिन्थागोन, नोंथांमोना बेफोरबायदि मेसेज फैदोंब्ला नोंथाङा मा खालामनानै लानांगौ। अके, थ' आङो सिगाङावनो आङो गुगोलाव थांनोसै। गुगोल एडसेन्सआव आङो अपेन खालामगोन गुगोल क्रमाव। गुगोल एडसेन्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बोरै बोरै खालामगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो। अके, बिनि सिगां नोंथांमोनाव आं फंसे खोथा बुंबावो। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै लादो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, आं सिगाङावनो बुंखाबाय। आरो नोंथांमोना बेफोरबायदि हेल्प आरो सापर्ट मोननो थाखाय, बिनि थाखायनोथ' आङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंनि भिडिअखौ नाय होननानै बुंदों, जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिन्थियो मा मा खालामनांगौ, मा मा खालामनाङा। अके लोगोफोर, अब्ला नायलांदो। आं बेहाय गुगोल एडसेन्स सार्च खालामसै। गुगोल क्रम अपेन खालामनानै गुगोल एडसेन्स। बिनि उनाव स्क्रल डाउन खालामनानै आं गुगोल एडसेन्सआव क्लिक खालामगोन। अके, गुगोल एडसेन्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। दानिया बेफोरबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, सिगाङावनो नाय नैबे थ्रि लाइनाव क्लिक खालामनानै बेहाय पेमेन्टसआव क्लिक खालामनांगोन। इमेलावबो होखादों स्टेप्स माखासे, बाट नोंथाङा प्रेक्टिकेलि आं नोंथांनो खिन्थाबा नोंथाङा एसेबाबो बुजिगोन होननानै आं प्रेक्टिकेलि खिन्थानाय जादों। पेमेन्टसआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय अके, पेमेन्टसआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। दानिया गाहायाव नोंथाङा स्क्रल डाउन खालामनांगोन। बेनि उनाव बयनिफ्रायबो गाहायाव मेनेज सेटिं दङ, बे मेनेज सेटिंआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अके, मेनेज सेटिंआव क्लिक खालामनायनि उनाव आरो बेयाव नोंथांनि एड्रेस बायदिसिना टेक्स इनफ' बायदिसिना दङ। नैबेहाय नोंथाङा क्लिक खालामनांगोन इउनाइटेड स्टेट्स टेक्स इनफ'। दाना पेन्सिलनि मार्कआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैलायबाय। मेनेज टेक्स इनफ' नोंथाङा आरो खनसे क्लिक खालामबावनांगोन। अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गाहायाव नोंथाङा नुगोन मेनेज डेलिभारि प्रेफारेन्स। अके, नोंथाङा बेहाय क्लिक खालामनांगोन। बेहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेफोरबायदि इन्टारफेस मोनगोन। नोंथाङा नायनो हागोन ग paperless. Okay, receive your tax documents बेफोरबायदि मोनगोन। मोननानै नोंथाङा बेयाव रिड खालामनो हागोन, नोंथाङा फरायनो हागोन मा मानि सोमोन्दै बेयो मायाव खामानि होयो। अके, बिनि उनाव नोंथाङा ओरै स्क्रल डाउन खालामनानै बेखौ गासैखौबो फरायजोबनो हागोन। ओमफ्राय दानिया बेहाय I accept the paperless delivery agreement, बेयाव नोंथाङा टिक मार्क होनांगोन। अके, ओमफ्राय I accept the paperless delivery agreement बेयाव क्लिक खालामनांगोन। अके, आरो नैबेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव बेफोरबायदि ब्लु टिक फैगोन आपडेट डेलिभारि प्रेफारेन्स, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। फाइनालि आं बेयाव क्लिक खालामबाय। अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंना आपडेट जानानै थाबाय आरोखि। अके लोगोफोर, फाइनालि आङो बेयाव क्लिक खालामबाय आरो आंना एप्रुभ जाबाय। आंनिया बेयाव अनलाइन डकुमेन्टस पेपारलेस डकुमेन्टसा आंनाव इमेलाव फैसिगोन आरो। अके लोगोफोर, भिडिअखौ माबायदि मोनदों आङो नोंथांमोननो हानायमानिखौ आङो प्रेक्टिकेलि खिन्थाबाय। नोंथांमोनाबो बेफोरबायदि आंनि माबाखौ फल' खालामनानै लानो हासिगोन। अके लोगोफोर, अब्ला बे भिडिअआ बेखिनियावनो, लोगो मोनगोन next video. Tata bye bye and take care.